सानसेखोला महर गोसा नों बालें बालें दखना रोबैजों आयना सारफावना सिरि सिरियै आंनि गोसोखौ खावनानै लाङो। सानसेखोला महर गोसा नों बालें बालें दखना रोबैजों आयना सारफावना सिरि सिरियै आंनि गोसोखौ खावनानै लाङो। हे सानसेखोला
मा एसे समायना नों आयो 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 मा एसे हायनारि नों सोरगोफुरिनि मोदायजोबादिसो नुलायलाङो सानफ्लांलाङो नोंनि मिनिनायाव नोंनि बोदोरनायाव रजे सानसेखोला महर गोसा नों बालें बालें दखना रोबैजों आयना सारफावना सिरि सिरियै आंनि गोसोखौ खावनानै लाङो सानसेखोला महर गोसा नों बालें बालें दखना रोबैजों आयना सारफावना सिरि सिरियै आंनि गोसोखौ खावनानै लाङो hey सानसेखोला hey सानसेखोला नङा बे मालाबाबो जानो हाया बे मालाबाबो हाब सोर गोलैला बायनानै थाखोलै जौ फैनाय ना मा जाखो ओइ ओइ जौखौ लोंबा बिदि लोंबायबायोलै बबेनि जाखो सिनायबो हायाखिसै आं सिखारदो फंबाय सिखारदो मा फंबाय जौसो लोंबाय बायदोंमोन ओहो जौ लोङाखै आं आंनि बिसिखौसो नागिरदोंमोन दिनैसिम आं 7 दिन जाबाय ओंखाम जायैया दै लोंनाय गैया उन्दुनाय गैया नागिरगासिनो आं नाथाय दिनैसिम गैया बेनोमोन नामा फंबाय मानसिया औ आदा हामबाय फंबाय हामबाय हा माब्रैथो बिदि जाखो आंनि जारिमिना खोनासं आदा जेब्ला आं सासे फरायसामोन
फैदो जायाखै नामा दाबो नै थांगौ फैदो जाबाय लंपेन्टजों गेलेजायोलै बारा गोलोमबायसो दुगैनोसैलै फाग्लाफोर दुगैयाखै दहाय दुगैफिनसै दे दुगैनाया दहाय दुगैखादोंमोन थाथ'थ' नोंस्रा आइ धनु हाफा थांखोबाल बेलाय ओंखाम जानाय समावलाय मालाय दहाय नै हेलेना मोननाव थांनो होननानै ओंखारलांदों दा बिनानाव खुरनानै होआ बियो थां ज' खुरैदो उखैनाया हामथारला आइ आं जाथ'ला दा जाफैनोसै आंहा टाइम गैला हाब मा इसेबां हाखा दावराबाल बे गथ'आलाय जास्लाबनो हाया लोंस्लाबनो हायालाय माब्ला जाबावगोन बे गथ'नि साख्रियालाय साख्रिया दानि जुगाव थाखा होआब्ला मोनलालै बिमा मा सानदों नोंलाय बे जुगखौलाय थाखा गैयाबानो जेबो जाया आयै ओंखाम खैथारबायलै खुरैदो ओइ नानि खुरै फैग्रोदो नै नों दा सासेयाबो फैबाय सासेया ओंखामखौनो जालाङाखिसै दासो गाला हाब बोरै जोंनि सिरा गैया जाखोब्रा नोंथां बिदिथ' जाथावा दाखालिनो आंनो फाइलाव देग देग नायनानै थांथारदों बे जोंनि नामथारमोन थाखा जानानै दस्राखौ सोबाय नङाबा जाथि बाहागिखौ सोबाय एखे 100% बर'फ्रा मानो बिदि फालाय बुजिनो रोङैसिनसो जालांबाय दादागिरियानो बांद्रायथारसै सालाफोरखौ हमै हमै हास्रोजोबनांगौ हट डकुमेन्टसा सावजोबनांगौ जोंनि थाखाय नङा बियो सलाया बोरोब्रा हट सलाया सावखानांगौलै सावदो सावजोब एबाराव जोंनि आखायाव आइजेंसो थासिगोन औ नङा माथो गारि मावबाय थानाय मा खालामदों ओइ मा खालामदों नोङो र' खाथियाव नायथारलां गारिसो हुगारदोंमोनलां गोदानखाय बे मा जिनिस बोरो जेबो नङालाय जेबो नङा हट डिस्टार्ब गया आया लोखि सारा मा एसे असयब मोसौ बलद बेलाय माथो खाथाराब्रा
माब्रै जाखो आदा जाबाय नामा साख्रिया खोन्थाया मानो साख्रि मोनला फंबाय जोंनि सिटआव दस्राखौ सोबाय मा जाखाजोबथारबाय माथो जाखानो नोंबो फरायनायखौ हायोबा गारदो फंबाय जेबो लाब गैला बे सासे फाग्लिया दाबो सिखाराखै नामा ओहो मा एसे अलसिया जाखो बियो दाबो सिखारलायो दै लुहैनो हाया दाबो सिखाराखैबा लुहैगोनबो आं फाग्लि थांबा दासो खिना नोंखौ बाबासो थिनदों आंल' मावनांगौ साला माबोरै मावहै आर नङाबा नै सारबावसै सिजोबहोबाय माथो नङा नङा जों जाफुंहोथारगोन जोंनि साननायखौ औ रन्जन समफोरनो थांसै नामा र' नायग्रोनि हालाफोरखौ हाब आदा माने गावसोल'ब्रा अ फंबाय जिराय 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 आदा नै खाप लाबोलै दा बारा लोंदोलाय नोंस्रा सासेयाथ' जाखाला थप थाब होदोब्रा जाय थैग्रासो थैलायलांबाय जोंफोरा मालाबा एसेना ट्राइ बानायदोब्रा बांखाना बिदि फोरोंनाय गैया फाग्ला नैबेखौ हरदो जायोलै थाब गारद्रा थैगासिनो थैलांबाय जोंफोरा मारै बोखांफिननो हानांगौ बे दाखोना थांबाथाय बिदिनो जायोलै फाग्लाखौ हालाब जानायखाय मा लाब जानाय नुबाय थादोंब्रा नोंसोरलाय बे खनसेल' मोननायावनो लाब जायो नामा हो खनसे खननै मोननायावनो लाब लाब खालि लाबल' नुयो ओइ बांखाना मोजाङै गेलेब्रा थैबा माजों लोंनोलै थै लाब जाग्राफ्रा लायदोब्रा औ लायदो राखेब जाग्रायालाय माजोंलै बेदरफोर मोनबा मोजां जागौमोनलै बोरमा खावना लायदोब्रा मेरला बोरमा दं जोंनि गामियावसो मासे बारि खनायाव खाबाय थाग्रा दं बै अनजालि मोननिखौसो बुंदोंदां नोङो औ थोद गलामथार बोरै लायोब्रा फापफोरसो नांलाबायगोनदां मा फाप थाब बेलाय लायथारसै थौ लायसै थौ थांसै सालथे थौ जानायाव फाप जालै
Ai ung mena thuai bet dang angko? Thukai akhơi. Thuai bai. Hết muôn ba. Charlie. Anh sai không? Yeah, thằng Hết cha là. Nah, sai ung na. Purai mangra geldong. Hot, ambil kilian. Marbol dong. Hot, babu nau lagi ya. Ano kia? Ro ano dungo samba. Jamba. Kisah kia nung tengah ko. Gudung sih. Hot, thai ni. Ambil kilian. Thai ni mun ba lo mun ơ. Soi tham mun la dana. Hot si bara hot na hayar ni. Saya. Hot balo. Angpas kanggerget. Pui lebe pala. Nanga. Jai guru. Nang kaya. Apa kau nak takur? Pala nang baju. Hei. Oh, ang nak bucan ni biselai. Eristrik mana? De la. Noi, aku juara karena. Hei. Hari yang senang baik. Nengko. Đây. Đây là nương quan wo. Ơi, apa dah kete? Assalamualaikum kau bra. Ma classआव थांनो हिर' औ क्लासाव थांनां नोंलाय बाजाराव बेदर लायनां आलासि फैदों नामा आलासि फैदों औ बबेनि आलासिया फकिरानि मादैनि फिसाजोसो थाथ'दो होमबा Bila megon gidi singkrak lego homai nude. Tut, nengah mata kali video lo. Jago sum kaman siapa. हाब हिर' टाइमानो थोथ्रासैलै एसे लेट जाबाय एफा गोबावनि होना बिदि बुंदों नोङो न' गारिया सालाय हट बे दे हासाब्लाथ' दे
फाग्ला बोरलायबायना बेथा दिनै माखौबा जा नोङो माइरं गदसेबो गैया हा माबा होनदोंमोन नामा दिनै माखौबा जा होनदों बेथा माइरं गदसेबो गैया है आहा आंनि मोनाव जाबोखाबाय बिनिखायसो खुसि खुसि ना साला सुवाद बिफा जानानै मानोथो जाहोनो हायाखै नोंलाय सामफ्रामबो जौल' लोंबाय थायो नोङो आं खामायदों आं सोलोंदों खामायदोंबा माथो माइरं गैया हैद जाया लिंजों दाना मानो लाजिनांखो बेथा आर बे ससे थांनानै मबाइला I love you हेल' सना डार्लिं होनलांबाय था नों साला सुवाद लाजि गैयै साला गरमथारलै फाला खम जारला बैयाव दसे जिरायथ'नोसै थ' नोंना नटबुकआ है दिनै बेखारलै बन्द' होननानै मिथिखाब्ला दिनै जों कलेजाव थांनाङामोन मिथिस्लाबालै सोरनि मा बन्द' होयो मा पार्टिनि बन्द' होयो जेबो मिथिस्लाबा सासे मानसि माबा जाबानो बन्द' ओंखायनो आसामा अभार डेभेलपफ्रा बन्द'आ जे बयनिबो बेसेबां खहा खालामो रावबो मिथिला होद बाद हो बेफोर गासिबो राजनितिनि दिनै जायखिया खामानि गैया बन्धु थौ खुसिया जावैनोसै थौ बिदिब्ला हाब बिराद मेजेममोनलै बोरमाया अरे मैं सिविल का नाम है रमजील हाब मा भाषा जाखोब्रा बिलाय मा बुंनाय जाखो बिलाय गोथावब्रा बोरमाया गोथाव होनदों गोथाव सावथालनि बिदिसो बुङो औब्रा हैद आं मोनथियामोनलै थिगैनो दंना मोजांलै बेना भाषाया दे लुबावदो लोंखावलै न' बांखाना लोंनोबो हाया गावहा नांला मा दावराव थाब सोरबा जौसो लोंखुमादों नामा लों सन्देरहैनोलां दे ओरैबो लुहरदो दे ओरै आदा मस्को फै जिराय मासय दुलुमे बेदराबो गैलाब्रा जोब्बाय नै आदा माबा खाबबो गैला नोंहा बथल लोंग्राफोरा दंखायो लोंदो जायोलै बोना हो दे लागाया दा बाजे गायदेरनिसोमोन जौआ दासो खांग्रांथारमोन बेदरा बोरमासोमोन नामाब्रा माथो बोरमा मोनामखो औलै आदा जों बोरमाखौ ग्रुपआव बायना जादोंमोन अनजालि मोनासो मासे गोमादों होनदों गथ'आ गाबगासिनो दङनो होद जोंखौसो खावग्रा सानदों नारा बेलाय जों बिदि खावा मालायनिखौ बहा थांनो बिलि बै रंजालि मोनाव थाइजौ खाजि जाहैनो नागिरदों नोंसोरालाय बहा थांनो नागिरदों खदाल लालायलायनानै खुसिया जावलाहैनो नागिरदोंमोन ना मोनाथाय दे थोद आं थांसैलै बिरिबो गैला रावनावबो गैला माला सोबजोबखोब्रा गैयालै पेकेटसेल'मोन गावसोरल' जाबाय सोबबाय लोंबाय दा मोनालायसै आं थांसैलै थादो निग्र' थांदो लोंबाथाय हेबनो नागिरो खोमसि बेरायनानै दा बबेबा मोनलोंबा जालायबाय ओइ सेंग्राफोर जों बिदि लोंबाय थानायजोंल' जाला जों आखायाव रां जमायनांसिगौ रां औलै हाजिरा मावनांसिगोन सोद बोरमा हाजिरा मावनानै थेर जाबाय थानोसै नङा माथो राहा दं लुट खालामसै सर्टकाट बिजनेस बयबो माहाजोन
पकेराव रां थागोन रां एभेलेबेल मोनथिबाय सेंग्राफोर बयबो राजि दा नोंसोरो राजि दंबा आखाइ हर दासिखा या डेन्जार सैमा गेथाव इउ लामानि मानसि लामाजों थां हाट सिरि सिरि थां हासुदैया लोंबाय जानला मोनला रावबो दासिखा सिगिनां सालाव सिखायदों बुहुद नामा बेलाय बेथा आंखौ सिखायदों नोङो साला बेथा हासुलादां साला नै हासुनसै नामा एक दुइ या साला बेथा बुहुद बेलाय साला सुवाद नोंसो गाज्रि खामानि मावग्रालै बियो आंलाय खेलायदोंसोमोन दा बिदि नङालै जनि मा गाब्ला गुब्ला मानो बिदि हासुनांगौ नैलै जनि आंनो हिन्जाव नांसिगौमोनलै सोरखौ बारा गुदुगादा नङालै नोंनावखौसोमोन नों मा खर' होन नोङो नोंनि थाग मोखां बायदिनो आं हरनो नांगौबा आंनो लागोन जाम्बा आं मालाय जाम्बा नामा आंसो बेसेबां स्टाइल शाहरुख खान बायदि एक्टरखौ आंखौ रोङा नुदों नों नै नोङो शाहरुख खान बायदि अगाजि फाजि मोसानो देलाय देखायदा देखाय माथोथ' नाय टीना तेरे को प्यार करता है मैं दिल में कुछ होता है और अमिताभ ने नहीं ना हाय तेरा क्या होगा कालिया रोङा नंदों मा सानदों नोंलाय लरग' खुगायावसो हासुबावनानै होमारलायगौलां अबाय थांबावब्रा सालायबाय थालि है मालाया गारि बाजा साइकेललै बेनो जायोलै जोंना बेजोंनो बयखौ नुलाङो माथो हाब बिलि मारै जाथारखोलै माथो लोगो मोनबावबायसो जानोहाय बोरै जाथारखो मोनबाय आदा खुसिया गैया खांख्राइ गोजासो मालाबा जाफैबावनांगौहाय थावमोन थाइजौआ बहा थांजारौमोन हा थाइजौ खाजि जाहैदोंमोन न'आव थांनो नागिरदों नाम्बार लाजागौमोनलै फाग्लाफोर लाजागौमोनथ' बेखौ उन्देन हगारलां गोसोथोनसोलां माइरिबो बरिया मोनलाय सानैबो जाबायलै मोजां मोनलै बाब्बारे बाब
आदा बाजाराव थाङोब्ला आंनो हावै सेन्देल लाबोफा सेन्देलानो जाबखो जाबखो दङ आं मिथिया आंनो हावैसो नांगौ नोंफानाव बिना हर 100ल' लायो आं मिथिखाया थागोन बिसिनाव बहाबा खामानिनि फैसा सानैबो बेखार जोबसो खामानिबो गैया दामानिबो गैया ओरैनो जागारनायल' खामानिबो नागारनानै लानो रोङा मा जाबोनोसो जों hot bega hot mawar ang hanay mo ako ni मादै मटरखौलाय पेकेटनि हरलाय बै लेसखौबो हरलाय जोंहा ओइ फाग्ला माखौ नायबाय थादों नोंलाय बे फाग्ला सिख्लाखौ फसायथारमारबाय नामा माखौ नायब्रा माखौथ' गल'ल' बोरमा बायदि नाया नोंलाय हर फना नाम्बार नांगौबा आं होनो नाम्बार नांगौ ना मालाथ' नुबायना देखेवदों आबाद ओइ आं नायग्रोथोंसैलै बेगा हरलाय बेगा सासे मानसिया नायब्रा दलदनो ए माखौ मोनलाबायखोलै ए हरलाय होद गाज्रि फारसे होद बुरिनिसो जागौमोनदां मालानि बायसो मानि सोबिनसैलै मारिदो थाबनो मारि सोरबा फैगोलै थाब दे हेलौ बिलिना नों ओहो आं अखाफोरसो हा आब' नायलाय सोरथाय नाम्बार गोदान गोदान नाम्बार हेलौ बिलि स्पिकिं हा सोरमोनथाय नों आं आइ लाभ इउ नामानो आइ लाभ इउ दानबायसो रं नाम्बारसो मोनदां आया मा बुंफ्लांखोलां हाय बे जाहैबाय केप्सुल बर'नि बियो केप्सुल बियो गासिबो मानसिफोरनि जिउ मोदोम थै गासिबो खारसार होग्राया बे जिरादानो बे नायनायाव एन्थाव नङा बा फिथा नङा बे जाहैबाय मोनसे जिराद बेखौ बानायो काट आंना भुल जाबायहाय मेकआप मेन
आर्टिस्टआ गोलोमबाय नुवाखै नामा एसे ओरै खालाम फुगारना हो ओइ बिदि नङा मारैथो बे बुस्थुआ ओरै जानांगौ नै दे होमबालाय नों देखायबानो जायोना ओरै था मोनथिबाय मा जानायबो जायो ओरै जाबाय थायो मोजां खालाम मोनथिबाय हिनजाव मानसि नालाय हिनजावबाबो रोंनांगौना एसे नै ओरै था मिनिनाया मोजां मिनि दे देहाय होमबा दे ओरै औ आर्टिस्ट रेडि केमेरा रोल एक्सन हाय नैबे जाहैबाय केपसुल बे जाहैबाय मानसिफोरनि देहा मोदोम जिउ थै खारसार होग्रा जिराद बेखौ बानायो मोखोना थालिर बिलाइ आनारस बिलाइ एबा दंफां राखेब होननाय बुस्थुफोरजों बानायनाय जायो बिनि नामखौ दोनदों एमाव अके दासो जादों बाल दाना आंनि खेफै रेडि माथो सिदा थायाबो बाल खुलुमबाय आयु दाख्लैसो जानानै थांनाय नेपालाव ओरैबायदि मानसि थैदोंना बांग्रिजों ओरै मावनाय आयु आरो जोंनि बे क'क्राझार सिङाव थानाय ओनसोलावनो दा साननि 11टायावनो मावनायनि खोथा दङ आयु आरो दाख्लै बै माबायाव क'क्राझारनि बै ओरै सायाव माबा गुद ओंखारदोंनो आथिं स्रिं थाबायनाय खोनायोनो आयु आरोबाव नै दा मोनायाव ओइ मानो खारखो ओरै फैलाय लुथिं जालायबायनोलै बाबु हबे लामायाव मैया बेलासियाव हा खोनाफेरा 6 लाख रां लुथिनानै लांबायनो हाजिरा मावग्राफोरनोसो राननो फैदोंमोननो सिबाय मा जाबावगोन मावनानै जानो रोङै खुरियाफ्रासो बेबायदि खालामो हाब खोनाफेरा खोनाफेरैखायसो बोरमा दाउ गोमागासिनो दङ बेखारफ्रा बांबाय नालाय बेफोरबायदि खामानिया जाबाय थायो बेखारा मानो बाङा जानो आफा गोरों गोरा रावबो साख्रि मोनला जाय रोङै बिसोरसो थाखा होयै थ्रब दाबो जाया नानिना जाबाय थुदो दा थाब दा फैसैलाय नोंस्रा हरसे थाबोगोन आयंआ हगार हरखाया बिदिजों जाया फैफिनखा फैखाया जों आं हले संखाया अफाय थांनो आदा नों आं बैथिं बेरायहैनो नोंसोरलाय जों आयंमोनाव बेरायहैनो नागिरदों ए औ बिलि आदा सोरां मा आं नोंनि नाम्बारखौ बे आंनि लोगो दुनुनो हरदोंमोनलै फन खालामदों नामा औ लास्टआव 18 ना औ ए बेसो आरो मोजांबो रायलाया लाजिलै बियो बोरमाथार नोंखौनो जोबोर मोजां मोनोनो बियो मा थोद आदाया मा होनोथाय आया माथो दानबायसो नानि दाखालि आंनो नाम्बार गोदान हरबाय थानाया आदा सोरांनि लोगोसोनो आंखौ लाइक खालामोनो आं मिथिखादों दाख्लैनो नोंखौ नुबाथाय गालाला जाखायो नोंगौसै हरना आब' दानो फन लेंहरो नामा मालायखौ लासिंसिं नों लेंहराबा हर आं लेंहरसै
बिलि हेल' हेल' नङा गुमै माबा नैबे लावथियाव फैखा हा दानो मानो मिथिया आं दानो फै आब' लेंहरथारदों नानि दा फैयोब्ला मा रायलायनो माथो सानैबो जेबो बाथ्रा रायलायदिया आंनो बुंना होनोसै दे गुमै नों आब'खौ जा मोजां मोनोना आब'आबो नोंखौ फसायोनो नोंस्रा रायलायदो दे आं बैथिं बेरायहैथ'सै बारा गोबाव दा खालाम दे आब' आयंआ नेबाय थागोन बैथिं जिरायनोसै बहा थांनो होन्दोंमोनलाय जों आयंमोनावसो थांनो नागिरदोंमोन दा फैफिनगोन आदाया आंनि अननायखौ मोननो लुबैयो आरोना नों गनायोब्ला आंनि एन्सारा बै एसादा
मावजि जोंनि मोजां मोनलायनायाथ' 4 बोसोर बारलांबाय। औ बारबायथ' मावजि। बे 4 बोसोरा माला माला बारलांखो आं गावखौनो जेबो हमनो हायासै। नोंदि आंनो लाख'हायै इसिबांदि अननाय होगोन आं सिमाङावबो सानफेराखैमोन। मानो आंनि सना आंहा आखि अननाय गैया? एसेबांदि नों आंखौ अनो आंहा आखि अनफिननो मोन्थाय गैया? दं सना, नाथाय गोसोआ गिखाङो। माब्लाबा जोंनि मोजां मोनलायनायाव गोसोम जोमै साग्लोबफैयाथ'। गोसोम जोमैया अराय थाबाय थाया सना, बुस्रां जाखायो। आरो जोंनि अराय गोजोनै लुखानाय मन्दिरा बायफ्लेलाङोब्ला आं आंनि जिउखौनो गारगोन। जिउ नङा बिदि आं दिनै जोंनि गेंआ देरनायनिफ्राय देरबाय आरो जों गंनै आइजेंबो सोरजिना लानो हाबाय। नाथाय बे आइजेंखौ नोंसोर रावनोबो खोन्था मोननाय नङा, मानो होनोबा मालाया मिन्थिबा जारला जागोन। आरो बे बांखानाया बहा थांदों? गैयालै, दहाय फुङावनो हाबा जाहैदों। हाबा? खोनसे हाबा जायो बियो? दाख्लैबो हाबा जाहैदों आरो दिनैबो हाबा जाहैदों। दिनै टक दं, मिटिं दं होनना मिन्थिखायाखै बियो। नों खोन्थाहराखै नामा? खोन्थादोंमोन। फैनांगौमोन ना बेयो, मिटिङाव फैनांगौमोन। बिदि फैनो हायाबा जों गेंखौ बोरै सालायनो हानांगौ? दैदेनगिरि गंनैसो लायजाबावगोन नामा? फैसा मोनोब्ला बायगोन र'। मा गंनैल'? गंथामखौनो बायगोन। नोंसोरखौ लाफाना लायगोन। माबायदि माल नांगौ बासि बासि लाबोगोन। मानो होनोबा प्रजेक्टआ जाथ'वाखैना, बिल मोनगोरनि र'। जागोन दे। बिल जाबानो लायगोन। नोंसोरनो बासिना लाबो बेसेबां माबायदि साइजनि नांगौ। मोजाङै जोथोन ला। रावखौबो नुहोनो मोननाय नङा। दिगदार दं। पुलिसफोर नुगोन। खेल ला। मिथिबाय? थांलायदो। आयै नै आलासि फैदों। ए फै। नानिया न'आव दं मादै? गैया, मैया बिमादैनि बहाय थांदों? बिसनासाराव थांफादों। ए हाबाब सिनस्रि सानायखौनो हाला आङो, खामानि मावबाबो असान्थिथारसै। हट मादै। न' दाना मानो खामानि मावफैनांदों मावजि? बेगा लांफैथ'लाय।
खामानि मावनांदों मावजि दानामानिलाय आलासि जाग्रा जिराय मेंबाय औ बेगा लादो दुनु नानि गैयाबा मादैया हारसिं मावनाय जायो खस्थ'नो औसो होनदों बुरै मानसिखौ बिदि मावहोयो होमब्ला माथो खालामनांगौ जाखो नों दानो बाजै लायदो ना न'आवनो थाखाया मानसियानो हाबाब आदाया हिनजाव लानो बिनि बदल आंनो लानोसै मा नोंखौ मा होनो बिले आइ लाभ इउ लाजियाबो बियो आयै नांथारसैमोनलै एसेयावनो नोंलाय माला खोनाफेरनो हाखो सुवा गोनां मानसि नाङोमोनलै हथ आं गावगोन नोंनाबो जाखाया बे फै मा आजामोन दाबा मोनबाय हाब दाना गोदान ड्रेस गानग्रा जाथारबायब्रा बियो गाना थायो नामा सुखिदार साख्रि मोनलायनानै हाब आंनिख्रुइ जाम्बासिना सुखिदार साख्रि मोनलायलायबावबाय आरो बे पेपारा मा जाखो एसामिस पेपार लायबाव बर' मिडियाम फरायनाय मानसियानो एसामिस फरायनो रोंगौ नोङो बिदोन मला धोनसो लादां एलपि पास जायै मानसियानो बाब आंखौ थगायलायबावो थोद जाम्बा नों बायदि एखे ड्रेसखौ गानग्रा नंलालै आं फैसा जाबाय जोंहा गरिब नालाय बेखौ गानाबा माखौथो गानो जोंलाय हंला हमख्रबले हमख्रब केमेरा खेबनो हंलालै मा खालामनो नागिरदों जयनि आं फैसासो लाबोदों मेकआपसो खालामदोंलै केमेरा खेबनो बर' मिडियाम फरायनाय मानसियानो एसामिस पेपार फरायलायबावो थाथ' केमेरा लायदां हमथा हंला मोजाङै नायलाय Mekaloi hajeni cecaku purah kangce janaku karena ni bala jateng dariku piri kamnale makeup sepune au बैथालाफोर लाजिया नोंसोर सिख्लानि मोदोम दांनो सरि मेडाम आखाइ सिबनायावसो नांफ्लांदों बेखौनोथ' नोंना जोंखौ बैथाला होननाया एसे गाज्रि जाबायना दानियाथ' जों नोंखौ फ्राय एवनानै गप गप जानोसैलै हमफै ओइ दानि जुगाथ' 1950 नङा लामा सामायाव सिख्ला हारसिं नुब्लानो बोदलाबायनो नोंसोरो मिथिगौ जानांगौ जे सिनेमाफ्राव हिर'आ गुन्दाफोरखौ माबायदि दुलाय खालामो सानदों जानांगौ नोंसोर खिन्थु बेनो आं नोंसोरखौ बेबायदिनो दुलाय खालामगोन
एबारलाय दानिया फाफारगौ बावनो पेटला होग्रोदो मा सान्दों नोंलाय मा सान्दों बै सिख्लाजोंनो हर नैबे थासान्दियाव मा आंखौल' थिनबाय थायोब्ला नोंनो हैदो नों बुंनो हाया दे है đây ơi साला सैमान जात ओमफ्राय बहाथो थांनो नागिरामोनलाय नानि टाउनाव थांनो नागिरदोंमोन बिदि गाज्रि स्टेसन मिथिखागौ मानो हारसिं ओंखारनांगौ जाखो बाहेरायावलाय ओमफ्राय नानि नाम्बारासो आंना माबा मबाइलाबो गबोबाय दे मोखासथ' लानोसां 980092920908 जागोन बे उनाव कल खालामसां नोंनाव थौ ससे दोनलांसां बेनो सायो बुरबाब बेनो सायो सासे सानै साथाम साब्रै साबा सय 7-8 जन मानसिया बे सासे मानसिजोंनो बेबायदि बुजा हरबाय लासिंसिंनो सोरमोन बेलाय साइथिं गुदिनि मिनिसोरां साइथिं गुदिनि मिनिसोरां ए बे साइथिं गुदिनि मिनिसोरांजोंनो नोंसोरो सासे मानसि बुजा हरबाय एफा बुरजानो लासिंसिंनो लयफोरफोर जेबो गैया बोरै बुजा हरखो आर नोंलाय मा एफा फाल्थु सिनेमा नङा बियो सासे मानसि बुजा हरनो बुजिबाय नोङो आखाय सुथाला बिदि जायो नामा दलद था सासे मानसि एफा बुरजा मानसिया बुजा हरनाङा गोरोंथारलै बियो बोरै होखो जेबो फात्ताखौनो मोनाखै टनिजानिबो होस्रोलायदों आं रोङा नामा आं रोङा देखायनो टनिजानि नायनो सानथामनि उनाव नांगौ आंनो बे मानसिखौ बे जायगायावनो जेरैब्लाबो लाबो बुजिबाय आं बेंगलाव खामानि दं थांगोरनि बेंगलाव थांना फैबानो नांथारगौ आं जेरैबाबो बे जायगायावनो मिथिबाय थांदो जाबाय ओइ डाक्टार ट्रिटमेन्टआ मोजाङै थाखा दंखायो नोंसिनाव आं हरनाय औ हेलौ बिलिना
अ आंसो मिनिसोरां दाखालि नोंनि नाम्बार लानायाब्रा औ आदा सिनायबाय माथो खालामदों दं ओरैनो मानोबा हरदोंमोन आदा ए माने आं फंसे बाथ्रा बुंगौमोनलै बिलि गाज्रि मोनाब्ला औ बुंदो मा खोथा माने खोथाया जाहैबाय नोंना मोजां मोननाय दंना गैया आगोलाव दंमोन दा गैथ'वा आंखौ गारबाय आदा आगोलनिया अ बिदिब्ला मा आदा माने बुंनोबो लाजिलायलांला माखौ लाजिनांगौ जाखो फंसे खोथा बुंनो सानदोंमोन आं दे बुंदो खोथायानो जाबाय आइ लाभ इउ मा सोरजों बिजि एथ' गोबाव हेल' गुमै हेल' अखाफोर नोंबो दहाय सोरजों एफा गोबाव बिजिया मिथिया गुमै आं खामानिसो मावदोंमोन अ दा खाथियाव दंना नोंबोआ ओंहो अ दे होमबालाय दा हरसिन दे औ दे दा हरदो गुमै खालि बेस्थ' सोर सोरजों रायलायो सोर सोरजों रायलायो आरोबावसो आयै बिलिखौ आं लायनोसै नामा हाबाब मानि एफा हाखादरा औ आयै दा नोंसोरो गारिखौल' रेडि खालामदो गाबोननो लायखानोसै हाबाब बेबादिबा बोरै जानांगौ जाखो लाथारनोबा गामिनि मानसिफोरखौ माखासे खिन्थाखाहैदो हिन्जावनि न'खरा राजि जाबाय औ आयै राजि जाखाजोब्बाय नों जेबो सिन्था दा खालाम खरसखौ आं लायखाथारसै आयै दे होनबालाय लायखादो थां आफा थां बिफा बिफा नै बिफा ए ओरैसो थांदोंमोनहाय बिफा ओइ बिफा हेल' जोंखौ दाखालि बुनाय सेंग्राया नै दिमुलगावनि खालबाराव दङ थाब फै होनो साला
बेनो साला हेल' ओइ एसे बिजि जादोंमोन आं सना ছাড়ো না সাহেব রেখে দিও না এত ব্যস্ত কেন রে मा जाखो हेलौ दैदेनगिरि होजालायबायलै दाखालिनि सेंग्राजोंनो नै बेलदाया सिखारनो हाला थाब फैदो हा आरो होजालायबाय नोंसोरो सिन्था खालामनाङा आं लांगासिनो दं सानैसो मानसि बेंगलनि बेस्ट बुलायग्रा मिथिबाय खेला आं गाबोन सहैगोन बे जोंनि फुराना गुदामाव फैनानै थाफै दोनदो आं गाबोन सहैगोन जेरैबाबो डिस्टार्ब दोनदो मालाय जनियासो सुखिदार साख्रि मोनलायबावबायलै हंला जोंहा मा मावनानै जाबावनोब्रा जोंलाय माथो मोनबावनोब्रा खाथि खालायावबो कम्पानि गैया फौजिखौनो खारनानै जानोसै नामा फौजि औ दासो बैसो बारनानै फौजि साख्रि नागिरदों नोङो थोद फाग्ला मेल्ला डुप्लिकेट सार्टिफिकेट बख' फौजि खारनानै मालाय माहाजोन जागासिनो दं मोजांखौनो बुंदों नोङो फौजि साख्रि लायै सैद' फन्द्र बैसोनि हिनजावफोरखौ हाबा खालाय बेफोरनि हिनजावफ्रा मा जादों मिथिगौ नोङो बेफोर गासिबो मैगं थाइगं हाइब्रिद होनायजों जानायसो खुनु सिन्था खालामनाङा फाग्लाथार खिथाथां बबे मैगं थाइगं हिनजावाबो हाइब्रिद बिदि मैगं थाइगङाव बिदि मुलि होनायसो खोथा बुंबावबाय नोङो फाग्ला बे जोंना दुनुआ मा जानो नागिरदों मा जानो नागिरदों बेलाय नै गाबोननो हाबासैनो ए आच्छा नंगौ नामा मा नंगौ नामा गामिनि मानसिया दाबो मिथिया नोङो आं न'आव थायाखैमोन दासान्दि हेद फाग्लासो जागोनलै नोंजों बिनि हाबायाव जों मा खालामनांगौ मिथिगौ हिनजाव जालाय हौवा जालाय आरो बागुरुम्बा ना मा जाखो ओरैबादि जोखावनानै नेम पार्टिखौनो जेनहोगोन जोङो आच्छा
आं दंसै बेहाय आंबो आं मा आंबो फर्मुला बाहायनांगौ दंसै नैबे जेलायाबो हायो मोसानायखौ खिन्थु हा नैबे जेलायाबो हायो मा होनदों नैबे जेलायाबो हायो मोसानायखौ होनबाथ' साबद्रायबायसो हाथासुनिबालाय माथो बियो जोंनिनो आद्दा जागोन औ थिगैनो दं होनबाथ' जोंनो बे गामिनि जों बिनिनो लोगो हा जोंलाय बहाथो मा जोंनि गोसोबादि आं बुंथला र' मोसानांगौ जाहैबाय नैबे जाहादिसो मावनांगौबा फान्थाय लाया आंनाबो आदैफ्रा मोजां मोजां मावजोबो आथिं आखाइफ्रा आंना बिदि सोरनिबा बेमफाथि दामनाय माबा दामनाय खोनाब्लानो मोदोमा मावखायो ओरैबादि जांख्रिखायो आं बांग्रि मावनाय बादि बिसास खालायगोन खालामनायाथ' गाबोनसो मिथिसिगोन मादै मादै रथ'थ'लाय मा गाबोन ओंखारदो मादै आं बिलिखौ लायनोसै हाबाब एफा हाखा दावरा गामिनि मानसिफोरनो खिन्थाजोब्बाय ओहो खिथानाया खिथायाखै गाबोन ओंखारदोल' नोङो दे बबेयाव लायगोन हाबायालाय बागेश्वरियाव लाहैनोसै इसोर गथ'आ खिन्थायाबो मायाबो बेबादि जायो हाबाया हाखा दावरानो उफाय गैया मादै दे गाबोन ओंखारदोल' जिखुनु दे होमबालाय बाब्रे माला बरिया आंनिसो जाफानांगौलाय बोरैबा खानाय खान्दालायबावसो माथो खननै जाबाय नोंसोरो बे बोरमाफोर लरफै फै सेंग्राजों नोंसोर बुजा हरनाया नाथाय एबार आं थांफागोन नोंसोरजों मिथिबाय नैबे सानैया आं बेंगलनिफ्राय बायना लाबोफानाय क्लासिकेल फाइटार गोजा मिथिबाय बिसोरो ओइ शंकर अल्प देखाया देनथ' गुड আচ্ছা তুমি দেখা দেন তো ভালো ভালো খুব ভালো नुबाय नोंसोरो माबायदि बारो मोजाङै सोलोंनानै ला गावबा गाव एबार बिदि बुजाबावोब्ला लासिंसिं जाथारगोनलै गावबा गाव सोलोंनानै ला एबार आंबो थांफागोन मिथिबाय बे सेंग्रा एबार गवा खोथा गैया एबार मिथिबाय गोसोआव ला बुजिदोंना हादो बिदिब्ला सना बिलि र' थाथ'लाय अहाय थाङामोन बिलि टाउनाव थांदोंमोन दहाय नों गाखो बोफानाय सेंग्राया सोरमोन आदासोमोन बिलि थार खोथाखौ मानो खिथाया नोङो दासान्दि नों एथ' गोबाव सोरजों बिजि जाबाय थायो बिलि आं नोंनाव मोनसे खोथा सोंगासिनो
मानो खिन्थाया नोङो खोन्थाना अननानै प्लिज सना नों आंखौ फोथाया नामा दासान्दि आगैयासो रायलायबाय थायो आंनि फनखौ अ बिदिसो सरि दे बिलि आं नोंखौ हाबा लानोसै दे हाबाब एथ' हाखा दावरा गोसोआ सुखुला सना नोंखौल' नांगौसै प्लिज बिलि आं मिन्थिला नोंनि गोसोसै बिदिब्ला गाबोन थौदो नामा आं न'खरनि गासिबो आरो मादैमोननोबो खिथाजोबखाबाय मा एथ' आसरित मानसि नोंलाय आंनाव सोङा गारा आंनि डिसिसन लाग्रा सरि सना नाथाय प्लिज आं गामियाव खोन्थाखाजोब्बाय आंनि मान सन्मानखौ नोंनो लाखिनांसिगोन आं न'आव सानग्रोनोसै दे थाथ'दो दे थाब थाब जगार खालामदो गाबोन हास्लाबनाय नङा जिरायफै मादै जिराय दे जिनिसफोरखौनो मोनबोआखिसै गाबोन मन्दिरावसो लाहैनांसिगोन बिफाया बे आबौ आंखौ खिथाहैबायमोन नोङो मालाय सोलाबानो ए दे माथो खालामबावनो न' सोहरदो हौवा गोदानालाय बाहाथो थांखो गैया मालाय दहायनो मस्क'खौ लेंनो थांदों गाबोन थांफानो हाब होनबाथ' बुरजायानो जाबाय मानसिफ्रा गारियासो थोगोन ना थोआ थोगोन गंसे लायखाबावबाय आङो गारिनि थाखाय सिन्था दाखालाम नोङो जागोन बियो आंबो थांफाखायो आफा दे थांफायबो माथो न' बेखौबो सोदो न' आं मा खालामबावनो आब' ओंखाम खुरनोनो हा आं खुरा आगै नों खुरैदो थां आं देहाखौ दुरबल मोनदों आं ओंखामखौ दिनै जाला मा जादों आब' दहायनिफ्रायनो सिरि सिरि थाफैदों नों जायाखै आगै नों ओंखामखौ खुरनाल' हैदो थां दे होमबालाय मा जादों आइ मानो ओंखाम जाया जेबो नङा आयै देहाखौल' दुरबल मोनदों मा जायो बे गथ'फ्रा ओंखामखौलाय जाला ओइ जानो हाला आं दे उन्दुथ' होमबालाय दे हेलो हेल' बिलि गाबोननि थाखाय रेडि जाखाजोब्बाय नामा नोंलाय रेडि जाबाय आं गासिबो जगार खालामजोबनानै दं दे होमबालाय अ दे मिनिसोराङा मा सानबावनांगौ आंखौ
हेल' नानि हेल' बाबा नों बहा दं आं टाउनावसो थांदोंमोन बाबा नोमाया गोब्राब लोमजाथारदों न'आव थाबैनो फै औ थांगौ दे आं लाखिथ' गारिया दुनु आं न'आव थांनांसिगोन मा आइया गोब्राब लोमजादों लोमजादों थौदो होमबालाय आंबो नायफानोसै प्लिज आंबो थांफानोसै दे आं हाबाखौ न'आव खोन्थायाखै मा नों खिथामाराखै नामा आंखौ प्लिज हारसिं थांनो होदो बाबाया नङाबा हाब माथो हाबायावबो जेबो साजायथाराखैबा माबोरै जों हाखादावदा थांलै मालाय हाबाया गामिनि मानसिफ्रानो मोनथिथारजोबासै मोसा दे बाबु मोसा हिन्जाव गोदानालाय दासिमबो सफैया हिन्जाव गोदानखौ नायनो लुबैबाय आंहा दासिमबो सफैया मा जाखो बोरो बिहामजोआलाय बहा गारबोखो न'आव थाबोबाय माब्रै थाबोखो न'आवलाय मा आसरित खोथा बिमा लोमजादोंनो बिमा लोमजादों बे जानो हाया बिमा लोमजादों बोराय थाबनो हानांगौ बेलाय मा जाथो हाबा जाखो बेलाय सोरखौ खोनाफेरा बेबायदि हिन्जाव गोदाना लामा ससेनिफ्राय थांफिननाय बिदि जाया खोनाबाय आफाफोर मा राव बिलाय बिमा लोमजाब्ला लामा ससेनिफ्राय बिहामजो फिसाखौ हगार हरनाय बिदिथ' नङा थाखा खरस खालामबाय दिनै आंनि मान सन्माना बाहा थानो मा जागोन आंनि मान सन्मानालाय
नोंसोर मानो हगार हरखो नोंसोर बुख्रानो हायामोन बुंनानै नोंसोर हमथानो हायामोन आदै बिमाया गोब्राब लोमजादोंमोननो बेनिखायनो लामा ससेनिफ्राय थांबाय जाया बे रावा मानानै खिथाबावनो दानालाय गामिनि मानसि बेसेबां दुखुनि बाथ्रा लासिं सिंलाय लासिं सिं आं बेबादि खुनु दिन खोनाफेराखै मा खर' हिन्जावा लामा ससेनिफ्राय खारलांखो बिलाय बिखि हिन्जाव नामा बियो जाया फन हर आंनो दानो फन हरगोन आङो फनानो हमा मा खालामबावनो आंलाय मा खालामबावनो बेसेबां लासिं सिं आइ आफानो बोरैहाय खिन्थाबावनो बोरै फोरमायबावनो आंलाय थैनो साफिन नों दा जाखानाय बिहामजोखौ लामा ससेनिफ्राय हगार हरनाय बिमा लोमजाबा हगार हरनांगौ माबे बाथ्राया सैथो आयै मा जाखो मा जाखोसो होनदों बहा बहा थांबाय थायो नोंसोरलाय लोगोनावसो थांदोंमोन आफा लोगोनाव थांनायाथ' गोबाव जायो जेबो सिन्था गैला दा नोमा एसे हामबाय न'आवनो था जेरावबो दा थांसै दे जागोन आफा एसे नोमाखौ नायथ' दे दसे र' आं बैयाव थांनि माम्मि नों जेबो जाया मा खालामबावनांगौ फनखौबो रिसिभ खालामला दिनै सानसेखौ नायजाबावगोन नामा बिफा मा नायबावनो मा सानसे नायबावनो एथ' लासिं सिं माथो खालामबावनो नायथ'आबा गैलालै आदै मादै मा जाखो बैनि फाला गावथार जाबाय मा गावथार जाबाय माब्रै जाखो बेफोरलाय आरो नोंसालायाबो हमजाबाय मा मैया मोनायाव औ मा होनखो बे आफा मानसियानो गाज्रि नालाय हमजाखागोन बहाथो लांखो क'क्राझाराव औ थौ थाब थाङाबा गवालपारायाव लांनो हागौ हे गसाय मा जाबावगोन मा जालांबावगोन बे न'आलाय हेलो हेलो बिलि दहायनिफ्राय नेटवर्क फन बुदां माथो फन हमाखै सरि आं एसे बेस्थ'मोन अ बिलि आं नोंखौ हाबा लानोसै मा नाथाय आं जेबो नाथाय गैया बिलि नोमफायाथ' आं बादि फाल्थु सेंग्रानो बहाथो हरनो जों सानैजों खारनानैनो हाबाखौ लानांसिगोन
नोंनि गोसोसै दे। दे बायगासो जासिगोन दाना आं लांग्राखौबो मोनगोन ना मोना जाखोलै। आं मा खालामबावनो फारसेथिं दाबो सफैया दाबो फैया बेलासिलाय लांबाय सानासो हाबलाय लांसै गवालपारायावसो लांमारबायदां आयै बिदिनो जानो हागौ मा इसिबां खस्थ' जाखो बे गथ' सासेया हनै आयै फैबाय बोरो माब्रै जाखो गैया बिमा मोजांखौनो रावबो खिन्थानो रोङा क'क्राझार थानायावबो गवालपारायावसो लांबाय जानांगौ मा आये सावा मासिबां दुखुथिया जाखो नोंलाय दाबा हरनि समाव मा जानाय लोंनाय उन्दुनाय माब्रै होखो हामबायसै बिमा हामबायसै गाबोन जों गवालपारायावनो नायनोसै लावगा रथ'लाय गारिया औ मानि लावगा आंना बाइकआ दिनैथ' सानसेल' बहा थांनि ओइ आं एसे लोगोनाव थांनो थावआनो गैयालै दे थावखौ आं सोगोन बाइकआनो जाथारला नों लोंनो 20 थाखासो लाखिनो सोना लाबोगोन ना आं एबार थिंखि फुल माथो जाखो थाब लाबोलै दे आं बेलासियाव फैगोन ना थाब नांगौ दे थाद'दो होमब्ला दे फै माबार मानो एथ' लेट जाया फनाव बुबाबो नाङा थुदो माबार बाबा नुगोन गाखो माबार थांसै थ' ओइ बिफा माबा थांफैदोहाय दान दस्रायावसो लांलायगोन बारा गाबनाय नाङा बिमा गोसोखौ हमथा र' फैसा होनानैबाबो लाबोगोन 50,000 रां लाखाबाय थांदो थाब थांदो मोजाङै दिहुननानै लाबोनो सेस्था खालामदो नै आदैया अबाव थांनो नागिरदों आं बे गवालपारायावनो थांनो मैया हमनानै लांजानायखौ लायनो बाथ्राया गाज्रि जालायबायना मा बाथ्रा गाज्रि जालायखो बिलिया मिनिस्रांजों खारफालांलायबायलै मा मिनिस्रांजों खारफालांबाय हाबाब मा खोथा जालायखो बिलाय औ आइ मा जाखो फिसा आइ मा जाखो फिसावा मा जाखो धोरजोला एसे फनखौनो रिसिभ खालामाखै बियो धोरजोला लामा ससेनिफ्राय खारलांबाय बियो एकदम बिसोरखौ ना गोदाव सोराव जालाजोब्बाय मानसिफ्रानो मा जाबावनांगौ दे आयु मानसि मोजां नङामोन बियो धरजला फिसा धरजला नंमारगौना सनि नंगौलै दुनु नंखायखौलाय मानो बुंनो आफा औ नों लायदो आदाखौ जागोन दे आं बिलिखौ नागिरहैनोसै थाब थांदो फिसा नागिरहैदो
ओइ दुनु या मानसिखौ बेलाय आंनि मान सन्मान जाजोब्बाय माथो खालामबावनो जाथारबायबा बिफा हामबायसै हामबाय नङा बिमा बाराबा नोंबो मोनगोनसो हाबा जाखांबावबायमोन लासिंसिं सिगांजों थामोन ना बियो दानियाथ' दुनियानि फालतुसिन हाबा जाफ्रामनाया मोजांमोन गथ'आ आंबो मिन्थिखायोमोन दुनु होनोमोन आरो नोंबो सानै साथाम ओंखारबाय मालाय दाय मावबाय आंखौसो लाजि गैयिफोर मा मोखां देखायबावनांगौ आंलाय मानसिफोरनि सिगाङाव लासिंसिं आदै मिनिस्रोमोन नङा बेनो ना औ मानसिया दं नामा न'आव ओहो दहायनो सोरबा सिख्ला लानानै थफ्ला थफ्लि लानानैसो ओंखारलांबाय बियो मा नाथाय नों सोरमोनलाय बाबु आं बे सिख्लानिनो फिसाय मा नों बिनिनो फिसाय खोन्थालाङाखै नामा आदै बेवहाय थांदों ओहो हे गसाय मा खालामखोलै बे गथ'आ बिमा मा जाखो बोरो सालाय बोरो गैया बिमा मानसिखौनो देखायाखै मानसिखौनो नुबोआखिसै सासेयालाय न'आव सफैबाय बिमा गैया बेबो सफैयाखै दाबो मा खालामबावनो फिसा सुनि बे न'खरावनो सुनि हाब्बाय जोंना सुनि हाब्बाय दागाबसै बिफा एसे धैर्य लादो नुगोमारासै नामा आफा आदाखौ लोगो मोनहैयाखिसै बहाबा मा ओंखाम जानो फिसा सानैयानो गैयाब्ला मा ओंखाम जाबावनो फिसा मानो लिंहरलायखोलै बेबा मोनथिनोब्रा आदै मादै मारै जाखोब्रा खबरालाय माथो सिन्था गैया जेबो खबर गैया सानैनिबो जेबो खबर गैया हामबायसै मादै बारा सिन्था दाखालामसै बांद्राय दुखु जायोब्ला बेमार आजारबो साबफालाय लाङोनो माथो खालामनो फिसाफोर माथो खालामबावनो फिसा सानैयाबो गैया आं सोरजों थांनानै थाबावनो आदैमोननि न'खरनि दुखुखौ आं बोरैबा मोनबायलै एकदमबारे गाबनोसो ओंखारलायलाङो आङो सावला नों मा बुङोब्रा
बे हिनजावसासिनि थाखायनो बिदि जाबाय आरो सासेयाथ' जाबाय बेथ' बिदि जानो नाङामोन ना माथो खालामबावनो फिसाफोर माथो खालामबावनो आङो सिन्था दाखालाम मादै जों नागिरहैगोन नागिरहैनो हायोब्ला नागिरहैदो फिसाफोर आंखौ एसे मदद होदो थ' जनि नागिरहैनोसै आंना अफिस दंलै सावला गावजों गाव हेफाजाब होलायाबा सानसेखौनो सुथि लानो हाया नोङो फै र' फै थाब र'लै आं गिलायलाङो सावथाल बांगाल जायगाथिं थांनो बालायलाङोलै आङो ओइ सावला र'लाय फैदोलै आदै मादै थाथ'दो आदै जों नागिरहैनोसै नोंसोर सिन्था दाखालामसै जनि एथ' सिरियास कथा जानायखौ नों मा खालि गाबला गुबला जाबाय थायोब्ला फै नागिरनोसै माबार फैदो थाथ' मादै औ बे मानसिखौ नुदों नामा नों आं नुवाखै आं सिनाया नुवाखै नों बेनोमोन आदा आंनि दुखुनांथाव जारिमिना आंनि हाबाया सिमां बायदिसो जालांजोब्बाय बिदिसो जादोंना फंबाय औ आदा एफा गोबावनो ओंखाम जायाखिसै सादिना दिनै आंनाव ओंखाम खबसे जालांदो दे फंबाय दे ओहो आदा आं जानो हाया जेब्लासिम आं बेखौ लोगो मोना अब्लासिम आं ओंखाम जाया जालांथारनांगोन फंबाय दे ओहो आं जाया आं बेखौ नागिरफिनसै ओंखाम जालांजागौमोनदां फंबाय आयै फिसा ओंखाम खबसे जालांब्ला मोजां जागौमोनदां हेलौ माबे औ नाङा दोनदो सोर है रामोनदा हरदोंमोन मानो हरदों बिलाय बिदिनोसै लोंनो लेंहरदोंमोन आं बाबायलै बाबाय आङो थांला नागिरला आङो माला लोगो मोनबावनो दुनुखौ आं बाबाय खालि बानाय नों मोनसेबो खामानियाव खनसेबो साक्सेस मावालै खालि बानायल' बुङो सानबैसे नागिरबावनोब्रा माथो जादों सानब्रै सानबाल'सो जादोंना हा मानसिया दबाव दङब्रा दुनुवालाय बिमा बिफाया जुदि नागिरनो थिनथारबायब्ला माथो खालायनो जोङो बेबो नंगौ नंनायालाय एथ' मोजां गथ' गामिनि मानसि जों मालाय अनाबा बोरै थानो हानोब्रा मादैयाबो मोजाङालाय बिसिनि बुजिनाय साननायजों हाया रावबो र' जेखि जादोआ जों दसेखौ नागिरबावनोसै
बाबायलै आङो बेसेबां नागिरबावनोब्रा बानाय ओहोलै आं थांला फै थाङा होनदोंलै आं होमबालाय न'आव थांफिनदो हारसिङै औ ओइ सावला बिदि नङालै आबै बेखौ नुदों नामा नों दानिया मिजिं आंनि बायफ्लेलांबाय दानिया संसार आंनि थेर बेथेर जाबाय दानिया मिजिं आंनि बायफ्लेलांबाय दानिया संसार आंनि थेर बेथेर जाबाय हालिया हालिया सहायनो आं हाला हालिया हालिया सहायनो आं हाला जोथोनै दोनगोन नोंनि अननायनि थफ्लाखौ जेब्लासिम नोङो फैफिनागौ मानि जोथोनै दोनगोन नोंनि अननायनि फालिखौ हुगारनो आंनि मेगननि मोदै मेगननि मोदैजों माथो मुसिलांबाय हुगारै हुगारै आंनि
मेगननि मोदैजों माथो मुसिलांबाय हुगारै हुगारै आंनि मेगन मोदै हालिया हालिया सहायनो हाला हालिया हालिया सहायनो हाला आइ सिटिबा नांबायसोमोन सिथा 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 फैदो आइदे सुहाबबाय सुहाबबाय ओइ सावला सुहाबदोंलै र' सुहाबदों ओइ सावला बुरजा लाखा बुरजा ओइ गिदिरखौ खा थु मालिक नुबा गाज्रि जागोन बेना लामा सामा जालायबाय उदैया थान्दा मोनथारबायलै थाइजौ जालाय लिसु जालाय आरो जुखाम खावनानै जालाय औलै हाब मा जायगा मोनफैखोब्रा माथो बांलादेश थां माथां बर्डार बादिसो मोनलायलांबाय आयौ मा एफा गोजौ गोजौ बे अन्थाइ जाबनायालाय हनै ना हनै आयु न'ना मा जाखो बेलाय हाजो बादि आयु नालाय जि गोजौ माबे होद बे बांलादेश बर्डारसो जाबायगोनलै आयौ आं गिलाय लाङोलै ओरै थ'दो माथो एक्ट्रेस बायदि नुलायलांखोब्रा आंलाय लर गग' ओइ र' ओइ बिदि नङा र' ओइ र' बे लर गग' मानसिजों नोंसोर एफा बुरजा आयु 8 जन मानसि आरो 9 जन मानसि बोरै बुजाखो हरैथ' साफा बुलाय नायनां बेनि दमखौ नोंसिनि दमखौ नायगोन आं ओइ सोलाबलाय माबार लाबो ओइ बै दरा फांबाय ओइ बांखाना लागाव नोंसोंबाव माबा थां सानै थांबाव नायनां ओइ थाब थां भाग गया साला पकड़ो मेरे को जिंदा चाहिए उसको
मा जायोब्रा बिसोरलाय बाब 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 बेंगलनि सुपार फाइटारफ्राबो हास्लाबवा मा सिखारखो गावखाबासो मोजां जागौमोन ना आंलाय गवालै दाबो मा जाया हिनजावना हौवा जाखोब्रा बेलाय जनि हाब मोदायना बुहुत जाखोमोन बेलाय जनि हिनजाव नङाबा बिदि ड्रेस गानो आयै मालाय नोङासो दुब सौदावदों हिनजाव बादि मोनाखिलां हिनजावसो टाटा मोजांथारमोन ओइ र बिदि नङालै ओइ र मुरखुफ्रा बेंगलनिफ्रायनो बारा बर' रावखौ बुजियाखैलै र ऐसा नहीं है मेरे को जिंदा चाहिए उसको रुक पुरिया नुयोब्रा माथो बेखौ ओइ गबावनो बहा गनो ओइ सावला मा हाग्राबारि लेम्बुखौब्रा थोद माथो खिखा मोनामला बायजोबथारबायसोब्रा गारला फांबायसो नामा खाथियावनो दंदां बबावबा सोरबा सिख्ला खिनायाव दा नुफ्रांहैथोंसै नुथां नुबासो मोजां मोजां गुन्दा होनजानो नोङो होनथों खारगोन ना गुन्दा होनबा गोदोबो मालाय सिखाखौ ना गुरनायाव बांगुबैनाया रायजोजों मिथिं खालामनानै बुजानायखौ बावबाय बियो बेखौ दा बुंब्रा लाजियो आङो रावबो गैयालै बुनांगौबा बिदि बुयोलै बुजाबा बिदि बुजानांगौ नामा ओइ शंकर इधर आओ शंकर कहाँ मर गया तो जल्दी आ शंकर इधर आओ मुझे भाई
Danalah. Wah, baru baunya sona. Bukan. बिदि नङालै सना मिथिबाय फै सना आंनि बिखायाव आइयाव बिदि नङा सना बहा गबावनो सना माथो जाथारदोंब्रा दामास्टिक आइया मा जाफैलाबायखो बेलाय गोदाव सोरावनो
नै जनि सोरबा गाबलाबायबायलै फराय फराय नायनि मा जानांगौ मा जाफैखो बिलिया बिले बिबो गैला सावलानो मा होननानै खिथाहैबावनांगौ सावलानो मा होननानै खिथाबावनांगौ बिमा बिफानो मा खिथाहैबावनो आइ दुनो मा जानांगौ मा जाखो नोङो सिमां बादि जानानै थांबाय बिलियाबो गैला खिथाहैबावनांगौ जोङो दुदु नोंखौ मा होननानै खिथाहैबावनांगौ जोङो मा खालामबावनो सिमां बादि जालांबाय नोङो दुदु बिलि Lagi dia, Wirman. दानिया मिजिं आंनि बायफ्लेलांबाय दानिया संसार आंनि थेर बेथेर जाबाय दानिया मिजिं आंनि बायफ्लेलांबाय दानिया संसार